Hello guys, दिनैनि भिडिअ बयखौबो बरायलायबाय। दिनै आं बयलार बेदर संनो नागिरदों। संनो गोथाव संना जानो आं दिनै। दा फ्रिज मोनसे लाबायनो, ओमफ्राय लागोन पियाज दरनै होनसै, बारा होआ। इखो हाना लाग्रोनोसै पियाज दरनैखो। दा नै पियाज दरनैखो हाना लाग्रोनोसै। सामब्राम गुफुरखौ लानाय बे दरनै लाफादो। दरनैयाव होजोबा, दरसे माहाय होना होनोसै। बिगुर सिगुर खुला ओरैनो माहायल' साफा खालामना बुफ्रुनोसै। बे मा बुस्थु दे, थबसि रावनियाव गैया बिदिथ'। जा चाइनानिफ्रायसो इम्पर्ट खालामना लाना फैदो मांगायना। चाइनानि थबसि, चाइनानि थबसियाव फालौआबो गोगोमखा, खम मालगोन बियो। दायो सोगोन सामब्राम गुफुर। चाइनानि थबसिया देनजार देनो मोजां, गेब्लेजोबखायो गुन्द्रा गुन्द्रा। मांगायनोबा आंनियाव कन्टेक्ट खालामबानो जाबाय, आं मांगायना होगोन चाइनानि थबसिखौ। नै जाबायानो, नै 1 मिनिटखौनो नाङाखै। संख्रै, बेयो संख्रै, नोंसोरथ' नुवाखै रावबो। बेयो जाबाय पियाज, नोंसोरथ' रावबो नुवाखैमोन, दिनैसो नुदों सामोनदां। नाबो लाबोदो, ओमफ्राय बयलारबो लाबोदो। बयलारा आगैदांदो सानदो जानसिगोन, ओमफ्राय मादारदो फादारदो नैखो जागोन इसोरो नाखो। जों बयलारखो जागोन, जों सानदो। गाव गाव मालाय बयलार जायानो मोदोम सासोयो होनदो इसोरो। पियाज होनसै। दा बेदर होनसै। नै होबाय, बेदर थांबाय। बेदर होबाय। आंलाय लाइट अरखौ मोले खालामसै, माने ल' फ्लेमावसो एवनांगौनो बेदरखौ, होमबाना गोथाव जायोनो। सेफफोरा बुङो माथो। नै जिरा पाउडार माय होनसै, बारा होआ। दा मिट मस्ला एभ्रिडे। एबार मस्लाया हाबजोबसै, दसे गोबाव माबानोसै, 10 मिनिट इदिनो पियाजनि दैदो मोनहोनोसै। बारा जाबाय होनबा नामो। चाइनिस थबसिनिफ्राय माबाखौ होनसै दानाबा, फालौखौ। सहस नङा दैज्लां बोथोराव बेदर संना जानाया, मैगं संना जानाया। नै गोलोमफ्रुजोबलायबाय। बापा जानाय नङालै, हानाय नङा। दा 20 मिनिटनि थाखाय दांलाबो नायलाबो जेबो खालामला।
20 मिनिट थाथसे दांलाबो नायलाबो जेबो खामला गोदौबाय थाथसे रुइथसे हारसिंनो मोनसे गोलोमफ्रुजोब्बाय नै गोग्गोम गोदौबाय अन्थेनांसिगोन खानायनि खोनसेयावनो बरिया नांखायो आं होननाय संख्रिया नै रोसि गोथाव बरिया मोनफैबाय जानोसै गोथाव जादोंना जायाखै एबाराव नै थिगानो नै बेदरफ्रा जात्रा जाखांबाय जाखांना गोलोमफ्रुजोबलायबायलै दिनैनि थाखायनो बेखिनियानोसै भिडिअ'आ अन्नानै लाइक साबस्क्राइब आरो शेयार खालामदो लोगोसे हायोबा कमेन्टबो खालामना होदो एसेनोसै दोनथ'बाय दे नेक्स्ट भिडिअ'आव लोगो मोनलायसिगोन दे